खुलुमबाय रायजोफोर आरो आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय आं बे सिगांनि भिडिअखौ मानो होदों होनोब्ला बे जाथायाव नुनाय भिडिअआव बिराद गिदिर जाथाय जानानै थांबाय। ओमफ्राय बे जाथाया मानि दारै जादों बा माइक बिगोमाफोरनि दारै जादों। बे गासिबो माइक सेट खालामनायफ्रानो गासिबो गोरोन्थिमोन, जेन'बा कारेन्ट सर्ट गोनांजोबमोन। ओमफ्राय बे कारेन्ट सर्ट गोनांजोबमोन नालाय दाना रावबोथ' मिथिया कारेन्ट सर्ट जादों होनना। ओमफ्राय दानिया उनाव जे फार्स्ट गिबियावनो थांजेनबाय दस्रा ग्रुपनि मोसाग्राफोर दामग्रा देग्राफोर थांबाय, जेन'बा कम्पिटिसन नालाय बादायनो थांबाय। ओमफ्राय दाना बादायनो थांनायाव बैसोरो एसे ओरै स्पिकारखौ टेस्ट खालामनायाव बिसोरबो एसे बोजाग्रोखाजोब्बाय आरोना, एसे बोजानायाव। ओमफ्राय दानिया एसे बोजाग्रोखाबाय। ओमफ्राय बिसोरो कमप्लेन हैखाबाय बे स्पिकारा कारेन्ट सर्ट जायो होननानै खिथाहैदोंमोन, नाथाय बिसोर जेबो खोनासङाखै। ओमफ्राय दानिया उनाव जे थांबावबाय आंनि बिबथैयानो जाबाय। दानिया बिराद खाम दामदों, खाम दामनायाव खामनि खाथियाव स्पिकारखौ माइकखौ जेन'बा एसे खाथियाव लाबोनो होननानै लाबोदों, बिहा हमनानै लाबोदोंमोन। बे हमनायावनो बिहा आखाइया एकदमबारे माबाजोब्बाय, आदैना दा आखाइया आलौनानै दंगासिनो बे हमबाय नालाय। ओमफ्राय हमनायावनो बेनाबो बोजाबाय आरोना, बोजानाया हमनायाव दाना आदैया आयु बिदिनो हौवा मानसिना बेहाथ' बिदिनो नर्मेल माबायै थाबाय आरोना। ओमफ्राय दानिया उनाव जाय थेवब्लाबो बेयो खाम दामनायाव बेहाबो मोदोमानो थुर मावजोब्बाय जाहैदों खाम दामनायाव। माने बर मोना जाबाय आखाइफोरखौ। ओमफ्राय दाना थेवब्लाबो दामसोमथारबाय आरोना आदैया। ओमफ्राय दाना दामसोमथारनायाव जेब्ला आदैयाबो दाना कमप्लेन हैनो थांबाय, जेब्ला दामखाङो अब्ला बेबो कमप्लेन हैनो थांबाय। ओमफ्राय दाना कमप्लेन हैनो थांनायाव बिसोरो ओमफ्राय दाना टेस्ट खालामफैबाय, बहा बोदोंसो जाफैलायबाय जाहैदों बिसोरो। गावस्रा जुथा गानजोबनाय दामग्रा देमग्रा जेन'बा कम्पिटिसन खालामग्राफोरथ' जुथा सेन्देल गाननो मोना ना। दाना गावस्रा जुथा गाननानै बहा बोदों जाफैलायबाय जाहैदों, बोआखै होननानै बे माइकखौनो बिसोरो दोनफिनबाय आरोना। ओमफ्राय दानिया उनाव जे नेक्स्ट बाराव जोंनि गामिनिफ्राय बिनानावमोन थांबाय। ओमफ्राय दाना बिनानावमोन थांनायाव बिनानावा जेब्ला स्टेजाव गाखोहैयो अब्ला बे स्पिकारखौ बियो एसे गावनि खाथियाव गाहायाव बोख्लायनो होननानै हमदोंमोन आरोना। हमनाय लोगो लोगोनो बे स्पिकारा बिनि आखाइयाव बोगथाबबाय। ओमफ्राय दाना बोगथाबनानै होख्रावबाय, मानसिया जेबो होनो रोङासै, होख्रावनानै आखाइखौ जास्ट फिरिलाबायबाय, बे गायासै, बिनिफ्रायनो गाखायासै जाहैदों। ओमफ्राय दाना मानसियाबो कारेन्ट बबाथ' बोरैबा जाथारदोंना, माने गसंनो हायासै। दाना गसंनो हायासैयाव जलदब गोलैबाय बियो। गोलैनायाव आरो बे स्पिकारा बे बिखायाव गोलैदेरबावबाय जाहैदों। ओमफ्राय दाना बिखायाव गोलैदेरबाय। दाना बिदि बोजाबाय थानाया बे 10 सेकेन्ड बोजादों। आयु बिराद गोबाव बोजादों, बे 10 सेकेन्ड बोजादों। ओमफ्राय दानिया बेयाव गोलैदेरबावबाय नालाय रावबो बोखायासै। बे टाइमावथ' बयबो समबावनानै दाना रावबो जेबो मा जाखोसो होनलाजोब्बाय बयबो। ओमफ्राय दानिया सासे मानसिया जुथा गाननाय मानसि आरोना, उनाव जाय बियो गावनो जोखाहैनानैसो बियो बासायबाय, नङाबाथ' दिनै सासे मानसिनि जिउ जासिगौमोन। ओमफ्राय आङो बेखौनो बुंनो सानोदि कारेन्ट बुस्थुजों खेला गेलेजाया। माने बे माइक बानायग्राफ्रानो बे माइक सेटखौनो दसेनि थाखायल' जागोन नालाय, सानसेनि थाखायल' जागोन नालाय, सानसेयैनो जेन'बा बानायब्रबलाबायनाय, जानला मोनला सेट खालामागाला बानायब्रबलाबायनाय जाहैदों। ओमफ्राय बिदिथ' कारेन्ट बुस्थुखौ बिदिथ' बानायब्रबनानै जायाना। ओंखायनो गासिबावबो मा जादों मा जायाखै बेखौ गासिखौबो चेक खालामनानैसो बे माइक बिगोमाफ्रा खेल लानांगौ आरोना। एफाराब खिथासेयावबो बिसोर जेबो खेल लायाखै, माने गद लायाखै। उनाव जेब्ला एफाराब गिदिर जाथाय जानायावसो अब्लासो बिसोरो मोखां सोमनांबाय। बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानबायदि बिदि सानसेनि प्रग्राम लानानै बिदि जानला मोनला टेस्ट नायागारा बिदि कारेन्टखौ बानायनाङा। गासिखौबो बे बानायगिरिफ्रा टेस्ट खालामजोबनांगौ, मा जादों मा जायाखै, अबेबा माबा माबि दं नामा बिदिखौ टेस्ट खालामनांगौ। स' आं भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय रायजोफोर।